लोगोफोर आङो दैबानानि थाखायनो ब्लग बानायनो हायाखै दे ओमफ्राय बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय दा आंनि RBGB आर्सारि क्लाबनि सिगाङावहाय मोसानाय माबा भिडिअ दंमोन आरो थ' मोसानाय भिडिअखौबो नोंथांमोनहा मोजां मोनगोन बायदि मोनदां माने बहुद बर'नि दुखुनांथावथार आरो मोसानाया नोंथांमोनहा गोसो होनानै नायलांदो थ' लोगोफ्रा आंनि बे RBGB आर्सारि क्लाब ग्रुप डान्स मोसानायखौ नायदो लोगोफोर साननैसोनि उनावहाय बोथोरा मोजां जाबा आङो माने भिडिअखौ बानायसिगोन आरो माने बिराद इम्परटेन्ट भिडिअ बानायनो गोनां दङ ओमफ्राय आं अखा हानायनि थाखाय ओमफ्राय जोंना लामाया लोमजोबनाय न'सिम गाखोफैसिगोन लोगोफोर ओंखायनो आं ब्लग माबा बानायनो हायाखै आरो नङाबाथ' बहुद इम्परटेन्टथार बानायनो गोनांथार दंथारोमोन आंहा ओंखायनो नाथाय बिराद लेट जासिगोन लोगोफोर थ' नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ अननानै नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर थ' नायदो लोगोफोर Somecould on body
गाग्लिजोब्बाय हाबा अनागारि सुबुंनि आखाया मुलुग गिदिं गिदिं हानि फिसाफोरा गोदाव सोराव हानि बिगोमाया हानिनो गलामसो जानांबाय बेसेबांदि बिखा खामबाय बेसेबांदि बिखा खामबाय गाबफैयाखै थैरेंगादा मादै बेलसे आरो आनै धोनस्रिमोनहाबो उवाल गायहेनजों दाबोनो माइ सौवाखै अखा नायसि जारा साननि ओंखारनायखौ आरोबाव जों बेसे गोबाव नेबावनांगोन अखा नायसि जारा साननि ओंखारनायखौ आरोबाव जों बेसे गोबाव नेबावनांगोन गिथाव बाथाव बे बुहुमा गिथाव बाथाव बे बुहुमा गिथाव बाथाव बे बुहुमा गिथाव बाथाव बे बुहुमा नायलाय लोगोफोर जोंना लामायानो गासिबो लोमजोबनाय थाबायग्रायानो गासिबो बेजों थाबायो जेराव जों थाबायो बेजों लोमजोबनाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो जोब्बाय थेंक इउ लोगोफोर गोजोन्थों।